bे माहायखौनो थांनो थांनोसै आं नाङाहाय नाङा बै दा लकडाउननि रांबो गैया ओइथिं थां ओइथिं ayo doनखानो गैथ्रा माथो फैसा लायोबा खाखालाय हरासै आबाय मोनदो नोङो जानायखौ मोसौ फैबाय थायो खालि जानायखौबो खालि एकदम जानायखौ फैबाय थागोन खालि no मादै फैसाया सोरखौ बुंदोहाय बियो सोरखौ बुंदो सोर बिदि मोना आरो आंखौ दिनै जावखाहोनाय बिखौ आंनि नामा बिदिनो जावले नुखाथारा